गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। अखा बोथोरनि समावनो चिराङाव सिखावनि उदखार। दैबानानि समाव सुबुंफ्रा हालाय हाफाय जानाय समावनो सिखावा गलानिफ्राय लुथिदों। चिरां जिल्लानि खुंग्रिं ओनसोलनि देलायस्रि गलायाव अखा बोथोरनि खाबुखौ लानानै सिखावा फारसेनिफ्राय लुथिदों। सामथाइबारिनि रायजो राजाफ्रा 2003 मायथाइनिफ्रायनो देलायस्रि मुंनि गला बेखेवनानै बायनाय फाननायनि सुबिदा मोनदोंमोन। नाथाय सिखावा सिखावखा, मानसिनि जेबो मोजां गाज्रि मिथिया। हरनि समाव दखाननि मुवा बेसादखौ लुथिदों। सरखारनिफ्राय मोननाय सलार लाइटखौबो सिखावा लाना थाङो होनना खौराङाव फोरमायदों। फारसेथिं सरखार आरो पुलिस खुंथाया बिनि सायाव गोख्रोङै राहा लायोब्ला गोजोननाय मोनगोन होननानै गलानि कमिटिनिफ्राय फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बाक्सायाव दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ गोमादों। बाक्सा सालबारिनि रुपहियाव दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा। जिउ गोमानाय लाइमोना रुपहि बैष्णबपारानि जगदीश गयारिनि फिसाज्ला 19 बोसोर बैसोनि अलंबार गयारि। थांनाय 18 जुन रबिबार बारायखालि बेलासिनि 3 रिंगासो समनिफ्रायनो गोमानानै दंमोन अलंबार गयारिया। मैया रुपहिनि दिगजिरा दैमानि उल्था खुन्दायाव लाइमोननि गोथै देहाखौ बोखांदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननिफ्रायनो गोब्राब अखा हानायनि जाहोनाव दिगजिरा दैमानि दैया बारायदों। दैमायाव गादलिननानै गोग्लैनानै बे लाइमोनखौ जिउ गोमादों होननानै सन्देह खालामदों न'खरनि सुबुंफोरा। दायो जिउ गोमानाय सुबुंखौ पस्टमर्टम खालामनाय जासिगोन होनना मिथिहोदों न'खरनिफ्राय। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानाय समाव खाबु लानानै गंसेनि दखानाव सिखावनि उदखार। बेराफारसेथिं थाद'नाय गैयै अखा हानाया खायसे सुबुंफोरनि थाखाय खाबुनि मैहुर खालामदों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि पाटगाव आउटप'स्टनि सिङाव थानाय आलांगि बाजाराव थांनाय 18 जुननि हर गेजेराव जुब जुब अखा हाबाय थानायनि खाबु लानानै गासै गंस्निसो दखानाव लुथिदों। गासै गंस्नि दखानाव गोबाव समनिफ्रायनो आलांगि बाजाराव दखान होना जिउ खुंबोनाय देरहासात बसुमतारीनि दखानाव 30 निफ्राय 34 रोजासोनि जागोन आरो सासे बोराय बैसोनि थेर थेर दखान होना जिउ खुंनाय लाबदा बसुमतारी दखाननिफ्राय गासै 5,700 रां आरो मोन 10 सिगारेट पेकेट लानानै थाङो। बिदै गोनां ना हमग्रा आरो सारग्राफोरा जे ना गारनानै खारनो गोनां जादों। बाक्सा आरो उदालगुरियाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बिथोनाव गोख्रों सिग्रोमनाया सोलिदों बिदै गोनां ना हमग्राफोरनि सायाव। आसाम मिन बिफाननि आयेनजों बिटिआरनि मिन बिफानाबो गोख्रों राहा लादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव बिटिआरआवबो रायजोनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों सोरबाफोर बे आयेनखौ सिमफायोबा गोख्रों साजा होनायनिबो बिथोन होदों। मिन बिफाननि 1953 मायथाइनि बायदियै आयेनखौ सिमफायोबा खमैबो 6 दान जेल आरो 5,000 रां जुरिमाना होनांगौ जायो। 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम गोबां रोखोमनि नाया बिदै होयो आरो फिसा जोनोम जानायनि जाहोनाव बे समाव ना हमोब्ला नानि हारा खम जायो। बिटिआरनि बाक्सा जिल्ला आरो उदालगुरियाव ना हमग्राफोरनिफ्राय गोबां ना सारग्रा जेफोरखौ जब्द खालामो। लोगोसे ना सारग्रा दुथांफोरा जेखौ गारना खारदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।